सांग्रां जा फैगौ 24 घन्टायाव रायजो नाङैनो बोथोरा गिख्रंथाव महर सोलायगोन। रोजा अखा आरो बारहुंखाया रायजोआव गिख्रंथाव खहा खालामगोन। बे समाव गोबां जिल्लाफोरनि बोथोरा हरखाब सोलायनो हमबाय। नंगौ 24 घन्टायाव बारहुंखाया 80 किल'मिटार गोख्रैथिजों फैगासिनो दं आरो 24 घन्टानि गेजेराव रायजोआव रोजानिफ्राय जोबोद रोजा बारहुंखा अखा आरो सारअन्थाइ गोग्लैगोन। बोथोर बिगियान मिरुआ रायजोनि गुबुन गुबुन जिल्लायाव येलो एलार्ट फोसावदों। थारैनो बोथोर बिगियान मिरुआ फैगौ 23 मार्चसिम आसामाव जोबोद रोजा अखा हागोननि सांग्रांथि फोसावदों। मख'नो गोनांदि आसामजों लोगोसे सा सानजा रायजोफोरावबो येलो एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाना। मिथिनो मोननाय बादिब्ला बे समाव बराक दैमायाव बारहुंखानि महर लाबाय। बेनिखायनो नोंथाङा 24 घन्टानि गेजेराव बायजोआव दावबायनायखौ बन्द खालाम आरो रैखाथि गोनां जायगाफोरावनो था। मानोना 24 घन्टानि गेजेराव रायजोनि गोबां जिल्लाफोराव बोथोरा गिख्रंथाव महर लागोन। सांग्रां जा फैगौ 24 घन्टायाव रायजो नाङैनो बोथोरा गिख्रंथाव महर सोलायगोन। रोजा अखा आरो बारहुंखाया रायजोआव गिख्रंथाव खहा खालामगोन। बे समाव गोबां जिल्लाफोरनि बोथोरा हरखाब सोलायनो हमबाय। नंगौ 24 घन्टायाव बारहुंखाया 80 किल'मिटार गोख्रैथिजों फैगासिनो दं आरो 24 घन्टानि गेजेराव रायजोआव रोजानिफ्राय जोबोद रोजा बारहुंखा अखा आरो सारअन्थाइ गोग्लैगोन। बोथोर बिगियान मिरुआ रायजोनि गुबुन गुबुन जिल्लायाव येलो एलार्ट फोसावदों। थारैनो बोथोर बिगियान मिरुआ फैगौ 23 मार्चसिम आसामाव जोबोद रोजा अखा हागोननि सांग्रांथि फोसावदों। मख'नो गोनांदि आसामजों लोगोसे सा सानजा रायजोफोरावबो येलो एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाना। मिथिनो मोननाय बादिब्ला बे समाव बराक दैमायाव बारहुंखानि महर लाबाय। बेनिखायनो नोंथाङा 24 घन्टानि गेजेराव बायजोआव दावबायनायखौ बन्द खालाम आरो रैखाथि गोनां जायगाफोरावनो था। मानोना 24 घन्टानि गेजेराव रायजोनि गोबां जिल्लाफोराव बोथोरा गिख्रंथाव महर लागोन।